गामिनिफ्रा माने हैबायबो देङा ओमफ्राय हैनानै माने देङा द्र जायानो ओमफ्राय खननै जाबाय खोमा एबार खनसे हैबाव मा होनो नायबावनो ओमफ्राय नायनानै द्र जायाबा बिसोरो गावसोर सिं मिथिं जादों माने खिसैनो खोनानायावथ' माथो आरो होबावदों होननाय खोनादों खिन्थु गासिबो सेकआ माने थगायनाय गोजा आरो आच्छा बिथाङा जुदि बे सेकखौ नंखाय होनना बुंदोंब्ला जोंनि दौरि आफामोननि जिथु एकाउन्टखौ चेक खालामनाय जोंनि बे खारनाजों गामिनि बाथौ थानसालिनि जिथु सिबिसालि लुनायनि मुङाव निलाग्रां जोंनि बाथौ थानसालिनि एकाउन्टनि जयेन्ट एकाउन्टखौ चेक खालामनानै नाय जों थौफा नाय जुदि नंखायब्ला माखासे बिर'धिफ्रा बुंगासिनो दङ जे ससियेल मिडियायाव आलारि सोरांनि जि चेक होनाय बा दुदिनिफोरनि चेक होनाय माने ब्लेंक होननानै दा नोंथांमोना बिनि सायाव बेसेबां सैथो बे खोथाखौ मोननाय हिसाबै बुंहरनो हागोन। आच्छा नंगौ जोङो गोबां ससियेल मिडियायाव खोनागासिनो दङ जोंनि बे बिर'धि जिथु हानजा बिपिएफ हानजानिफ्राय गोबां बाथ्रा बुंनायखौ जों खोनागासिनो दं ससियेल मिडियायाव जोङो आलारि सोरांनि मुङै जोंनि बे खारनाजों थुङिया सिबिसालिनि मुङाव 2 लाख रां अनसुंथाइ बेखौ जों चेक मोननाय जादोंमोन दा बे चेकखौ जोङो अतिमधे जोंनि खारनाजों बाथौ थानसालिनि जिथु जयेन्ट एकाउन्ट दङ बे जयेन्ट एकाउन्टआव जों जमा होबाय जमा होनानै अतिमधे बे 2 लाख राङा हाबबाय दा बेखौ जोङो जोंनि खारनाजों गामिनि रायजो राजाखौ लानानै जों सानसे जों गेवलां मेल लागोन दा बे गेवलां मेल लानायनि गेजेरजों जों बे खामानिखौ मावगोन आरोखि जोंखौ गोबां बाथ्रा बेबायदि बुंबाय थादों माने सेकआ नंखाय फैसाया हाबा आरो फैसाया गगोन ना गवा बेखौ बिथाङा गोबां मानसिफ्रानो बुंदोंमोन गामिनि जोंहा सानैसो मानसिफ्राबो बुंदोंमोन सेकआ नंगौना नङा बेखौबो नायग्रो फैसायाबो गगोन ना गवा बेखौबो नायग्रो होनना बुंदोंमोन नाथाय बेथ' जाथावना नङा जों बुंदोंमोन जुदि सेकआ नंखायब्ला जुदि भुवा सेकब्ला जों केसबो होगोन होनना बुंदोंमोन जोङो नाथाय जोङो सेकखौथ' जों भुवा होननानै जोङो नुवासै दाथ' फैसा एकाउन्टआव हाबबाय बेयाव सैथो आरोखि दा बे फुजारिफोरनि सायाव फुजारिफोरखौबो होदोंमोन दा बेखौबो नुथाय दौरि आफादमोननो जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सरकार दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जिथु जोंहा बाथौ धोरोमनि मोनफ्रोमबो गामियाव दौरि आफामोन थायो जोंहा बाथौ सिबिसालिखौ फोसाबनाय दा दौरि आफामोननो सासेयाव 10,000 रां खरि चेक होदोंमोन बेखौबो बिथांमोना मोननाय जाबाय बे 10,000 रांखौबो बिथांमोना गाव गावबागाव एकाउन्टआव जमा होबाय आरो इतिमधे हाबबाय बिथांमोना बरनबायबो आरो दिनै बिथांमोना बे 10,000 रां जिथु हाबनाय रां बेखौ जोंनि रायजो राजानो बिथांमोना प्रसाद हिसाबै बुने बुन्दिया जानो थाखाय दिनै बिथांमोना जोंनि रायजोनो होनाय जादों आरोखि बेबो सैथो आं बेखौनो गोजोननाय बावदों जोंनि दा बिटिआर गभर्नमेन्टनि जिथु दैदेनगिरि CM प्रमद बर' सार दैदेननाय बेखौ आङो गोबां आंनि गोसो गोरबोजों जोंनि बे खारनाजों गामिनि सासे आं नेहाथारि जानानै बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जादों बिथाङा जाहाथे बे जोंनि बे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहाखांनायनि उनाव आरो जों बे 2 लाख रांल' नङा जोंहा गोबां लामा मावनांगौ दं दालां मावनांगौ दं जोंहा बे सिबिसालिनि सोरगिदिं बाउन्डारि वाल नांगौ जायो आरो बेबायदिनो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं बेफोरखौबो बिथाङा मावगोन आं बेखौ आसा फारिदों आरो जों बिनानैबो लायगोन आरोखि बे मैयानि समाव जे बे सासे आइजोआ मोनसे निउसाव बुंदोंमोन बिर'धि नार्जारि होननाय दा बिथाङाथ' चेक होनायखौ नंखाय होनबाय थादों दा बिथांखौ मा बुंगोन बे समाव आच्छा बिथाङा जुदि बे चेकखौ नंखाय होनना बुंदोंब्ला जोंनि दौरि आफामोननि जिथु एकाउन्टखौ चेक खालामनाय जोंनि बे खारनाजों गामिनि बाथौ थानसालिनि जिथु सिबिसालि लुनायनि मुङाव 2 लाख रां जोंनि बाथौ थानसालिनि एकाउन्टनि जयेन्ट एकाउन्टखौ चेक खालामनानै नाय जों थौफा नाय जुदि नंखायब्ला बिथांमोना जे नंखाय फोसावबाय थायो बिथांमोना नंखाय होनना बुङो बे बिर'धि पार्टिया बुंखागोनखा जोङो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै बेखौनो आङो बिथांखौबो खावलायगोन नोंथाङा जुदि बेबायदि भुवा होननानै बुंदोंब्ला नंखाय होनना बुंदोंब्ला जुदि बेसेबां सैथो बेखौ नायनो थाखाय जों फै आरो जोंनि बे एकाउन्टखौ चेक खालामनानै नायनो हागोन बेबायदि माने नंखाय बाथ्राफोरखौ ओरैनो फोसावनानै मुलाम्फा गैया